बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन मोनसे जायगा जाय जायगायाव दावबायारिफोरा थाङोब्ला माब्लाबाबो फैफिननो हाया। बे समाव बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङाव नोंथांमोननिसिम मोनसे सोमोनांथाव खौरां लानानै फैदों, जाय खौरांखौ नोंथांमोना मिथियोब्ला सोमोनांगोन। बुहुमनि बयनिख्रुइबो मोनसे गिख्रंथावसिन जायगा जायखौ होनो डेथ भेलि। जानो हागौ बे जायगानि सोमोन्दै गोबाङानो मिथियो आरो खायफा मिथियाबो जानो हागौ। बे डेथ भेलियानो दङ USA आव। डेथ भेलियानो जादों मोनसे बालाहामा। माखासे बोसोर सिगां डेथ भेलिखौ दावबायारिफोरनि दावबायग्रा जायगा महरै मिथिहोनाय जादोंमोन, नाथाय बे जायगायाव थांनाय गोबां दावबायारिफोरा जिउबो गोमानांबाय। थारैनो मा जाहोननि थाखाय मानो जिउ गोमानांखो नोंथांमोना मिथिनो लुबैदोंना? डेथ भेलियाव गोबां बिबांनि बिदुं सोमजियो। डेथ भेलिखौ बुहुमनि गिख्रंथावसिन बिदुं दुंग्रा एबा गरमसिन जायगा होननानैबो मिथिहोनाय जादों, जाय बिदुङा 134 डिग्री फारेनहाइटनिफ्रायबो बारा। जाउनाव रावबो दावबायारिफोरा बे जायगायाव थावरिनानै थानो हाया। डेथ भेलियाव दैनि थाखोखौ 300 फुटसोनि गाहायाव मोननाय जायो। हरनि समाव बे जायगायाव बिदुङा गासै 108.1 डिग्री फारेनहाइटआव थायो। जेब्ला सान जायो अब्ला बिदुङा 127 डिग्री फारेनहाइटनिफ्रायबो बारासिन जायो। बिदुंजोंनो बे जायगायाव दावदैयाबो हारसिंनो मोनो। बे जायगाया हाग्रानि बिबारनि थाखाय समायना आरो मुंदांखा, जाय बिबारा जायगानि थासारिजोंनो सोमजिनाय। बेनि अनगायैबो गोमोथावसिन बाथ्राया बेसोदि बे जायगायाव गेदेर अन्थाइनि थुख्राफोरा हारसिंनो दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम दोरोदो। थामहिनबा अन्थाइयानो थाबायो होननानै मुंदांखा। अन्थाइफोरा दोरोदनानै गावनि उन उन दागो एबा आगान गालाङो, बेनो फोरमान। बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन मोनसे जायगा जाय जायगायाव दावबायारिफोरा थाङोब्ला माब्लाबाबो फैफिननो हाया। बे समाव बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङाव नोंथांमोननिसिम मोनसे सोमोनांथाव खौरां लानानै फैदों, जाय खौरांखौ नोंथांमोना मिथियोब्ला सोमोनांगोन। बुहुमनि बयनिख्रुइबो मोनसे गिख्रंथावसिन जायगा जायखौ होनो डेथ भेलि। जानो हागौ बे जायगानि सोमोन्दै गोबाङानो मिथियो आरो खायफा मिथियाबो जानो हागौ। बे डेथ भेलियानो दङ USA आव। डेथ भेलियानो जादों मोनसे बालाहामा। माखासे बोसोर सिगां डेथ भेलिखौ दावबायारिफोरनि दावबायग्रा जायगा महरै मिथिहोनाय जादोंमोन, नाथाय बे जायगायाव थांनाय गोबां दावबायारिफोरा जिउबो गोमानांबाय। थारैनो मा जाहोननि थाखाय मानो जिउ गोमानांखो नोंथांमोना मिथिनो लुबैदोंना? डेथ भेलियाव गोबां बिबांनि बिदुं सोमजियो। डेथ भेलिखौ बुहुमनि गिख्रंथावसिन बिदुं दुंग्रा एबा गरमसिन जायगा होननानैबो मिथिहोनाय जादों, जाय बिदुङा 134 डिग्री फारेनहाइटनिफ्रायबो बारा। जाउनाव रावबो दावबायारिफोरा बे जायगायाव थावरिनानै थानो हाया। डेथ भेलियाव दैनि थाखोखौ 300 फुटसोनि गाहायाव मोननाय जायो। हरनि समाव बे जायगायाव बिदुङा गासै 108.1 डिग्री फारेनहाइटआव थायो। जेब्ला सान जायो अब्ला बिदुङा 127 डिग्री फारेनहाइटनिफ्रायबो बारासिन जायो। बिदुंजोंनो बे जायगायाव दावदैयाबो हारसिंनो मोनो। बे जायगाया हाग्रानि बिबारनि थाखाय समायना आरो मुंदांखा, जाय बिबारा जायगानि थासारिजोंनो सोमजिनाय। बेनि अनगायैबो गोमोथावसिन बाथ्राया बेसोदि बे जायगायाव गेदेर अन्थाइनि थुख्राफोरा हारसिंनो दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम दोरोदो। थामहिनबा अन्थाइयानो थाबायो होननानै मुंदांखा। अन्थाइफोरा दोरोदनानै गावनि उन उन दागो एबा आगान गालाङो, बेनो फोरमान। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावनि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।